थांनो रेडि जादों मोसा मोसा सिजोब्बाय नै बोसोराव खनसेल'सो Hello everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So बे vlogआ बैसागुनिनो vlogमोन ओमफ्राय एडिट खालामनो हायैनि थाखाय आं होनाय जायाखैमोन आरोना. बिराद गोबावनि उनाव अलमोस्ट मास मोनसे देर माससोनि उनावसो होनाय जाबाय. So नोंथांमोना जोबजासिम नायदो. गाइस जोङो माइया नै मोसानो थांनो रेडि जादों. आंथ' दासो उन्दुना सिखारदों. So बेलासे बयबो गामिनि मानसिफोरा ओंखारबोबायमोन मोसानो थांनो ओमफ्राय आङो माखौ दोनहैग्रोदोंमोन आरोना ओमफ्राय आं उन्दुगासिनोमोन नालाय उन्दुना सिखारनानै फ्रेशन आप जानानै आंबो रेडि जानानै थांबाय मामोनजों लामा मोसाबोगासिनो फाग्लिया मोसाया दे हेपि बैसागु होन हेपि बैसागु होनलाय हेपि बैसागु होन स' देग्लायनि बैसागुआव सोर बेसेबां इन्जय खालामखो आंनो कमेन्टनि थ्रुजों खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय आंथ' एकदम प्रपार बैसागुआव बेफोरबायदि व्लग होनानै सोंनाय जायासै बाट स्टिल गोबावैबाबो नोंथांमोना आंनो खोन्थाहरबानो जाबाय आरोना जियानो जादोला जोंथ' बिराद इन्जय खालामबाय न'खरसे मोसाखांलाय जानो लोंनो मोनलाय बिदि आरोना नै मोसाखांनानै बेयाव जानाय लोंनाय सोलिगासिनोमोन ओमफ्राय आंथ' माने बिदि जेबो लोङाबो नालाय बेखायनो साहाखौनो लोंगासिनो आरोना ओमफ्राय आरो गेदेरफोरा बिदिनो लोंलाय जालाय सेलिब्रेट खालामगासिनोमोन बैसागुखौ ओमफ्राय आरो मोसानायावनो अखाबो हाबाय आरोना ओमफ्राय मोनालायबायबो बिकज बेलासेसो ओंखारखायो नालाय एकदम हरसिम मोसायोथ' स' बेखायनो गोबाव जायो आरोना जियानो जादोला अखायावबो ओरैबायदि मोसादों माने नोंथांमोना नायजोबथार ब्लगखौ ओरैबायदि इन्ट्रेस्ट खालामदों आरो बोसोराव खनसेल'सो फैयो नालाय बेखायनो बयबो रंजानांगौ आरोना मोसा सिजोब्बाय नै बोसोराव खनसेल'सो बोसोराव बैसागु बोथोरनि मोसा सिजोब्बाय अखायाव
So guys, same vlog next day ni arena biyo. Nang sama deh udah nang kesekanggan tapi ham juga kesekanggan.